बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दुखुनांथाव, बिहामजोआ गावनि बिहावखौनो दै गुदुं गारना होदों। बिहामजो रानिया गावनि बिहावखौनो ओंखाम जाबाय थानाय समाव दै गुदुंजों मोखाङाव गारनानै होदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय धलकुसि गोरजियापारा गामियाव जादों बे जाथाया। बयजोंबो सिनायजानाय थांनो नाङा मेथाइ खनगिरि राजु जारा स्वर्गियारिनि बिसि सकिला स्वर्गियारिया गावनि बिहावखौनो फंसे बाथ्रा बुंनायखौनो रागा जोंनानै ओंखाम जाबाय थानाय समावनो दै गुदुंखौ लाबोनानै मोखाङाव गारनानै होयो। दै गुदुं गारना होनायनि उनाव फिसाइ राजुखौ लानानै हरनि समावनो बहाबा खारखुमा लाङो। बिफा जगेन स्वर्गियारिया दै गुदुं गारजानानै मोखां गंसे जोखोम जानानै दङ आरो मेगन थाइनैया नुयै जानानै दङ। जोखोम जानायखौ देहा फाहामसालिसिम लांनो थाखायबो नखराव गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङ। दुखुथिया बिमा बिफाया गावनि फिसाज्लाखौ न'आव फैफिननो थाखाय खावलायहरदों। बागुरुम्बा मोसानायनि सायाव मावबादा। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव क'क्राझार सहराव थानाय डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजाव बागुरुम्बा मोसानायनि सायाव मोनसे मावबादा हाबाफारि लादों। हाबाफारिनि आफादखौ मासिगिरिनि बिबान लानानै सामलायलाङो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथाङा। हाबाफारियाव बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि, हारिमुआरि सानसुमैगिरिफोरखौ लाफानानै दुलाराय बर' हारिमु आफादनि रोंग'सार गवालपारा जिल्ला बर' हारिमुआरि सानसुमैगिरिफोरनि गेजेराव सोदांलायनाय आयदाखौ लानानै सावरायलायनाय जायो। सा 26 दैदेनगिरि आरो सानसुमैगिरिफोरा बे बागुरुम्बा मोसानायनि सायाव लानाय मावबादायाव बाहागो लायो। बागुरुम्बा मोसानाया मोनसे महरनि जानांगौ, बेखौ खुनु सोलाय सोल' खालामनो नाङा। रावबो फोरोंगिरिफोरा आलदा आलदा फोरोंनो मोना होननानै बे दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय खावलायहरदों। गसाइगावनि थेलियापारा केबिकेनि बानजायनायाव जल शक्ति अभियान आयदानि सायाव सांग्रांथियारि मेल खुंफुंदों। मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय थेलियापारानि केबिकेनि बानजायनायाव जल शक्ति अभियान आयदानि सायाव माखासे आबादारिफोरखौ लाफानानै मोनसे सांग्रांथियारि मेल खुंफुङो। बे मेलाव दैखौ माबोरै संरैखा खालामनांगौ, लोगोसे खम सम दैनि गेजेरजों आबादारिफोरा माबायदि आबाद मावनो हायो, बेफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होयो आबाद बिफाननि मावफारियाफोरा। 5 दान जानायावनो बायलांबाय। तामुलपुर गरेस्वल लामानिफ्राय थांनाय सन्तला गामिनि लामाया मोसौ मासे गायोब्लानो 81 लाखनिबो गोबां रांनि लामानि सिसि ब्लक इटाया गलाङो। गारि मटर सालायालासिनो सिसि ब्लक इटाया गलांबाय। जाय समाव आसाम आरो बिटिआर सरकाराव जाख्ल'नाय गैयै सरकार खुंनायनि बाथ्रा बुंबोबाय थानाय समावनो बिटिसि बिएफनि 28 नं गयबारि आरो 58 नं तामुलपुर बिधानसभा बिएफनि बेन्दोङाव थानाय आसाम सरकारनिफ्राय 81 लाखनिबो बारा रांजों गुडवेल प्रजेक्ट थांखिजों लुफुंजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सन्तला गामिनि सिसि ब्लक लामाया साननैसो अखा हानायावनो बायलांनायखौ नुनो मोन्दों। दिल्ली डिपुटि चिफ मिनिस्टार मनीष सिसोदियानि मोनसे गिदिर खौरां। दिल्ली डिपुटि चिफ मिनिस्टार मनीष सिसोदियाया आबदोलोखौ नागारनो थाखाय नारसिनजादों। बिजेपि दोलोआव हाबनायनि थाखाय मोनसे गिदिर अफार मोनदों। बिजेपि दोलोआव हाबोब्ला दिल्लीनि गिबि मन्थ्रि खालामगोन होनना अफार होदों। दिल्ली डिपुटि चिफ मिनिस्टार मनीष सिसोदियानि सायाव सिबिआइआ नायबिजिरनाया सोलिगासिनो दंमोन। बेबायदिनो थांनाय सानखालि सिबिआइआ 9 घन्टा सोंथि सोंदोंमोन मनीष सिसोदियाखौ, नाथाय केसनि सायाव सोंथि सोंनायनि अनगायै गुबुन बाथ्रा बुंनानै बिजेपि दोलोआव हाबनो नारसिननायखौसो नुनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ डिपुटि चिफ मनीष सिसोदियाया गावनो गाव बुंथिदों। उत्तराखन्डआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानाय जायगायावनो सा 7 सुबुंनि जिउ खहा। गंसे हेलिकप्टारा गिख्रंथावै जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायावनो सा 7 सुबुङा जिउ गोमानांदों। उत्तराखन्ड रायजोनि केदारमनाथनि साखाथियाव थानाय रुद्रप्रयाग जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हेलिकप्टारा दावबायारिफोरखौ लानानै दामियात्रायाव थांबाय थानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों। जाथायखौ मिथिनानै भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी आरो भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ टुइटार एकाउन्टनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।